Ini cini 16 tarik Khumlung coordination committee by ringjak cini kaisa bikhub misil norok jotono saimano je cini tipra hawa kaisa tabo belai wanama singsa tai kaisa burden jono ringjaka belai unfortunate जों 1967 जिमिन 1968 जिमिन कक ब्रनो रुमान हर बाइके मा फ्रंनाय मा सरिनाय नि आंदोलन खाय फैलेमनि अ तिप्रासन अ दिमान तिनि जे स्टेट गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट कायसा नोटिफिकेशन जाखा जे सीबीएसई बोर्ड कक ब्रनो बांग्ला हर बाइके क्वेश्चन खायजाकनाय बांग्ला हर बाइ परि जाकनाय अमाके जे नोटिफिकेशन दिमनि अबनो जों निंदा खायै दिनि बेलाचिन अर मुभमेंट कतर चलना नाय दंगो अंगिबो दंगो तेरो फाइ सक पाइखा चिनि चिनि ऑनरेबल चिनि लोकल एमडीसी बरंगनां गणेश देबबर्मा ताय फाइ मानजाक फाइखा चिनि वाईटीएफ नि प्रेसिडेंट बरंगनां रोनेल देबबर्मा एमडीसी बनो बेलाय पाइफ्लाय हामबाय ताय चिनो फाइ सक पाइखा एक्स ईएम चिनि बरंगनां चंद्र जुरुपिनि ताय वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट ताय टीडब्ल्यूएफ नि नेतृत्व जतन फाइ सक पाइखा एक्चुअली जों बेलाय खाखामो दिनि हायदिनो जों एक्चुअली चिनि जे बररकनि डिमान्ड अबखे जों तिनि रोजागिया अथजन इम्पोज खायै जे कक ब्रनो बांग्ला हरबाय सिनांबाय जों इम्पोज खायै दङ अब जों फ्रम द बिगिनिं तामनि बागै जों अ कब्रय मासान हमाले चिनि साइंटिफिकली चिनि जे कक ब्रनो काहामखो सिना थांगा हंकै अ रुमान हरबाय के बेलाय प्रॉपर ची प्रोनाउंसिएशन जे प्रॉपर जे राइटिंग जों जल अमो जति जों मानो आनबाय जों तिन डिमान्ड मा खायो जों एमने एमन कुनिया जों बांग्ला नासलो वाबतिया किन्तु बांग्ला हरबाय सिना थांगा हंकै चिनि कक ब्रनो pronunciation clear engya written jeta jeng jeta spelling bohne kaham kai chaya amni bagine jeng o kok brono roman horbe jeng dabi khayo even om hai jodi engya kan kai tirpara jowa kotor andolon engnai kotor chini taibu kotor nakha jeng tirpara stop the khai dinai tamni bagai himale chini kaisen naimong je roman horbe kok brono university level rasono mas siri nai ma pernai obno chini demand atta kaisa jeng tini demand khaimani karon obono je chini oro near about 2 years ni above ongi thangka ताव 2019 नि परे जों जे बिनि मिया पाइखा 2019 फियाबा 300 जरा 2021 चिनि जे विलेज कमिटी नि चिनि जे मियाद पाइ थामन या गलोबो दिनिबो किन्तु जर दिनिबो 300 जरा अ विलेज कमिटी खाइजेगेनि बगै चिनि विलेज रगो गोबांमा 15 फाइनेंस कमिशन नि जे रां अबो तिनि प्रॉपर्ली बाबे तिनि ठीक बाबे स्पेंड खाइजेगिया जों लास्ट टाइम भिडियो बा आसखा ए डीएम बा आसखा जों या गुलो नुखा जे चिनि 15 फाइनेंस कमिशन नि रां राव ताबसो जरा प्रॉपर्ली कुनि इम्प्लीमेंट खाइजेगिया अमनि बागिनि जों दाबि खायो जे इमिडिएटली अ विलेज कमिटी इलेक्शन दागि खायै चिनि अति प्रसारनि अ जे एडिशन दनि जे विलेज कमिटी डेवलपमेंट अति प्रसारन डेवलपमेंट ngani bagai जों तिनि नि अ जे मुभमेंट चिनि जे बररकनि डिमान्ड अबखे जों तिनि रोजागिया अथजन इम्पोज खायै जे कक ब्रनो बांग्ला हरबाय सिनांबाय जों इम्पोज खायै दङ अब जों फ्रम द बिगिनिं तामनि बागै जों अ कब्रय मासान हमाले चिनि साइंटिफिकली चिनि जे कक ब्रनो काहामखो सिना थांगा हंकै अ रुमान हरबाय के बेलाय प्रॉपर ची प्रोनाउंसिएशन जे प्रॉपर जे राइटिंग जों जल अमो जति जों मानो आनबाय जों तिन डिमान्ड मा खायो जों एमने एमन कुनिया जों बांग्ला नासलो वाबतिया किन्तु बांग्ला हरबाय सिना थांगा हंकै चिनि कक ब्रनो pronunciation clear engya written jeta jeng jeta spelling bohne kaham kai chaya amni bagine jeng o kok brono roman horbe jeng dabi khayo even om hai jodi engya kan kai tirpara jowa kotor andolon engnai kotor chini taibu kotor nakha jeng tirpara stop the khai dinai tamni bagai himale chini kaisen naimong je roman horbe kok brono university level rasono mas siri nai ma pernai obno chini demand
जे चिनी और नियर अबाउट 2 years ni above ongi thangka tau pun 2019 ni pore चिंजे बिनी मिया पाइया 2019 फियाबा 300 जोरा 2021 चिनी जे विलेज कमिटी नि चिनी जे मिया पाइ थामन या गलोबो तिनिबो किन्तु जर तिनिबो 300 जोरा ओ विलेज कमिटी खाइजे यानि बगै चिनी विलेज रगो गोबांमा 15 फाइनेंस कमिशन नि जे रां अबो तिनि प्रॉपर लेबाबे तिनि ठीक बाबे स्पेन खाइजे या जों लास्ट टाइम भिडियो रा आसखा ए डीएम बा आसखा जों या गलो नुखा जे चिनि 15 फाइनेंस कमिशन नि रां राव ताबसो जोरा प्रॉपरली कुनि इम्प्लिमेंट खाइजे या अमनि बगिनि जों दाबि खायो जे इमिडिएटली ओ विलेज कमिटी इलेक्शन दागि दागि खायो चिनि अति प्रसारनि ओ जे एडिशन दनि जे विलेज कमिटी डेवलपमेंट अति प्रसारन डेवलपमेंट ngani bagai जों तिनि नि ओ जे मुभमेंट जों खायो ताकाइसानि कोइमुं जों रोमान हरफ अबो सुदु तिनि तिप्रामथानि दाबिया जतो तिप्रासानि दाबि आं कोइनाय जरा तिनि रुलिंग गवर्नमेंट तंनाय बीजेपी गवर्नमेंट एम दिसो आं कोइनाय मं खाति प्रसारनि काइसा बासांगै चिनि अस्तित्व लराय खानि बागै चिनि फ्यूचर चिनि बसाबतिनि गाहाम जागा थांसंनायनि बागै जे तिनि अफ मुभमेंट आं ब्रनो कोइनाय बरक बाहायनि जों बायबाक्सा ओ जे रोमान हरफना क बरक बाय सिनायनि बागै बरक दाबिति सातुं बरक जों बासा फाइतुं बरक गवर्नमेंट सातुं जे गवर्नमेंट अ स्टेटमेंट उइथ्र खाय नाथुं दाकि दाकि हायाखै अमो चिनि तिप्रासा जथेस्ट जों सिजाक नुजारो तंनाय तिनि बरक जतनो जों तिनि जतनो साइतुं जे कब्रंनो रोमान हरे मासिनाय केनो तिनि एमएलए बाकी रखे तिनि तांगि फायांगना बा बाकी तिनि तांगि बीजेपी खायदों तांगि फायांगनाय बा अमं खाचिनि तिप्रासानि नायमुं तिप्रासानि काहामने बागै जों खायदों आनबो तिनि अ मुभमेंट चिनि तिनि अर पाइथां गाबिया जों गवर्नमेंट उइथ्र खायनाय अंगै जों बसखाने ते भटर मुभमेंट खायजों आवा जतो गान दिबोय चिनि जे रोमान हरबाय ककबरकनो जों मा फोरोंनाय मा सोलिनाय क्लास 1 नि सिमिन यूनिवर्सिटी लेवल जरा अबसिन दाबि एबं जों मुभमेंट खायका इवन गवर्नमेंट आफरनो किन्तु जनो केसे रेस्पॉन्स खायका जे अबनो ति जों वानसंनाय किन्तु तिनि जों नुखा जे गवर्नमेंट तिनि खुमलुं कोऑर्डिनेशन बाय रिंजाक जे कायसा सिनि तिप्रा द फानिङै जे डॉक्टर मानिक साहा जे बिनि प्रेस रिलीज जेता सामनानि जे कक बरक बासना बांला स्क्रिप्ट बाय सिनानि माने अबनो जों तिप्रामो थानङै हायके जों तिप्रासाङै जों टोटली आपनो कन्डेम खायो अबनो जों गसिना हाया अबन बगै कक बरक बासना सिना हंकाय रोमान स्क्रिप्ट बाय सिनांथन अबनो बांला भाषा सिकांकाय जों कोनो मतै मानि मैया ताइ सुदो अबसिमिया जे चिनि ताबकसार जरा 587 दा एडीसी विलेज तंमाने एडीसी विलेज ताक चिनि विलेज इलेक्शन या अबनो बगै जों टोटली जों तिप्रा मत होनङा आपनो जों कन्डेम खायो तामनि बागै हंकाय जे ताबको 527 एडीसी विलेज जेता तंग तंमाने आरो जुदि इलेक्शन हंकाय सिनि जरा जों जार पंचायत तंनाय हंकाय जों जरा ग्राम तंनाय सिनि बागै जों जतन सेबनाय सामुं तांथिनि सुबिदांनाय विलेज कमिटी इलेक्शन या हायके चिनि मेंबर हायके चेयरमैन चंगजेन बागै प्रत्येक एरिया व चिनि वीडियो हायके पंचायत सेक्रेटारी बर कक खनाय दङ सामुं खायथिने विभिन्न चिनि बेकायदाङै दङ अबन बागै जों नायो जों सलाय जों नायो हायके जों विलेज कमिटी सामुं खायनान बागै सुस्त नायो अबन बागै दाति खलायै चिनि विलेज कमिटी इलेक्शन खायनानि ताय अबसिमिया जरा चिनि जे ग्रेटर ट्रिपल लैंड नि बागै जों जथेस्ट सामुं खाय दङ अबन बागै जों ग्रेटर ट्रिपल लैंड जे आन्दोलन बागै जों वानसुकजाक नाहारजाक जों अबन बागै बोसकां मास जों कतर आन्दोलन खालामनानै थां दङ बोसकां मास ने 10 से 12 तारिख नि बिसिङाव कायसे चिनि कतर आन्दोलन नाय हायके जों अनिर्दिष्ट कालनि बागै कायसे जों रोड ब्लक एबा हांगार स्ट्राइक माना अबन बागै चिनि सेंट्रल कमिटी जतन सालाय दङ चिनि महाराज बिनि नेतृत्व जों जत प्रोग्राम खायना हायके चिनि सामुं आन्दोलन खाय दङ अबन बागै जत तिप्रासा जे एरिया तंनाय नंनि थिने कक जरा जों कुरो गिरिजांना करे तिप्रा मथा आगे हिरो ताबक हिरो जों ताबक आगे जे चिनि 18टा एमडीसी तंमाने ताबक आबसिमिया 13 जना एमएलए मामन पर्व जों बखाबाय जनाय करे जों ताइबो स्ट्रंग के सामुं खायनाय सिनि थिने इम्पॉसिबल कोन करे जब तक सामुं जों बाक्सा थानचके खलायगांकाय सिनि सामुं साक्से जोंनाय जतन आबगै फायदेनाय जतन हामबायरै आनि किसा कक समने इनि नव मीडिया नि बिचरे जतन हामबायरै आनि कक समने सकना हामबाय खुलुमबाय।